बिपिएफखौ जोङो मानि थाखाय मोजां मोनदो होनोब्ला जोङो दिनै मिडियाफोरनिफ्रायबो जोबोद जोङो मोजां जोङो मोनथिनानै मोनबाय। जोङो दाखालि जोंनि ट्राइबेल माहारिनि गेजेराव दिलीप सयखिया जोंनि बिटिआरनि जे दफाफोरखौ मावफुंनो होननानै जे बेखौ अदालगुरिनिफ्राय बिजाथि महरै दैथायहरदोंमोन। नाथाय बियो जोंनि गेजेराव दिनै ट्राइबेल माहारिनि गेजेराव दिनै गोबां ट्राइबेलनि गेजेरावनो बिखायाव जंदों सुना होनाय बायदि दिनै जोंनि गेजेराव खालामबाय। आरो जोंनि दिनै रैखाथि गैया। दिनै हादानाव दिनै जोङो बुंनो थाङोब्ला बे बिटिसिनि जे पावार फांसन बे पावार फांसनखौ असम गभर्नमेन्टनो हरफिननानै जाहाथे जोंनि हानि जे मोनथाय साधारन जोंहा बेयाव सरकार मोनसे दङ आरो जोंनि सरकाराव चिफ दङ, मन्त्रि दङ, गासैबो रैखाथिया दङ। बे थासाथियावनो असमनि जे फरेस्ट जोंनियाव माब्रै पावार खालामनो मोनखो, माब्रै जानो हागौ बियो? जोंहा बेयाव पावार फांसन थासेयावबो माने बिदि मावनो हाखो। आरो दिनै बे फरेस्टआ आसामनि, बे आसामा जाहा बेयाव सरकार मोनसे दङ आरो बे सरकार मोनसे थानायाव माब्रै बिसोरो मावनो हाखो? आरो बै सरकार दा सलायबाय थानाय बे पावार फांसननि मानसिफोरा माब्रै बिसोरो दिनै रैखाथि गैयि बायदि खामानि मावखो? जोंनि गेजेराव दिनै जोङो फरेस्टआनो फैनानै जोंनियाव दंफां गायदो। बेयो आसामनि, बिटिसिनि नङा बा बिटिआरनि नङा, आसामनि। बे जोंनि आसामाव जे पावार फांसन दङ, हाग्रामानि दिनाव जोङो नुदोंमोन एनडिअखौसो पावार खालामनानै दोनदोंमोन जे फरेस्ट आसाम बिसोरखौ बहायनानै दोनदोंमोन। नाथाय जों बेयाव गोजोननाय दंमोन। दा जोङो दिनै गोजोननाय गैया। दिनै आंजों लोगोसे दिनै बेयाव 48 जन माने बेखिनि मानसिया दिनै जइनिं जाबाय आरो गोबां दंबावोमोन। अखा हानायनि जाहोनाव फैनो हायाखिसै। आरो उननि समफोरावबो ओरैनो बहुद लोब दिनै बे बिपिएफ सरकारखौ मदद खालामनो फैगौ। मानोना जोङो दिनै जोंनि ब्लक आरो प्राइमारि बिपिएफनि जे दैदेनगिरिफोरखौ जोङो खावलायो जाहाथे जोंनि बे पानबारि ओनसोलखौ जे नायो आरो जोंनि हानि रैखाथिफोरा जाफुङो। आरो बे जोंनि हानि रैखाथिनि थाखायनो जों बे पानबारि हालामाव जोङो दिनै गिदिर जोङो फरायनाय मोनब्ला दिनै हानि मोनसे डकुमेन्टस बिबाबो जों होनो हानाय जाहा मोनथाय गैया। बेनि थाखायनो जोङो दिनै बिपिएफ सरकारखौ जोङो आखा खालामदो जे सरकाराव जुदि फैयोब्ला बे पानबारि एरियाखौ गिबियावनो नायगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै